ओइ फान्थाव जाग्रा So guys, बेलाय मोनसे गोदान भिडिअ लानानै गाइस हरबाबो भिडिअखौ बानायनाय जाबाय मानो होनबा सानाव टाइम मोनाखैमोन साननै सानथाम जाबाय आं टाइमखौ मोनथाराखै एकदम एसे बिजि जादों मानो होनबा न'आव एसे आलु खेथि गायदोंमोन बे आलुखौ बोखांगासिनो एकदम सोलाबथाराखै आरोना भिडिअ बानायनो थाखाय स' दिनै खिन्थु हराव आं भिडिअखौ होथारसै होननानै बानायबाय आरोना गाइस स' नोंथांमोननि गेजेराव मोनसे आं भिडिअ लाना फैदों जाय भिडिअखौ इन्स्टाग्रामनिफ्राय मोनदों स' सासे बाजैया गावनि कमेन्ट खामग्राफोरखौ जेनेबा तामाम रिप्लाय होदों आरोना स' नोंथाङा आरो थाम्बनेलाव नुखानाय मानसिखौ सिनायखादों बिथाङा बर्तमान बहुत एसे फेमास आरोना जोंनि ससियेल मिडियायाव मानो होनबा बिथाङा मा होनो जिबायदि आखु खिथायो मानसिफोरा खाथ्रा कमेन्ट खालामो स' बे कमेन्टनि सायावनो बाजैया जोंना रिप्लाय होदों स' गिबियाव नोंथांमोना बाजैया मा रिप्लाय होखो बेखौ नायदो ओइ फान्थाव जाग्रा नोंनि मेगना बियावसो नजर जाबाय आंनि डेन्सआव नजर जायाखै नामा आंहा गेदेर जागौ मा जाखो नोंनि हिन्जावा मा आबौआ फिसा नामा जोंनि आंनाव पथाबि आङो नोंनि हिन्जावखौ गिदिर खालामनानै न'आव भेजगोन मिथिबाय सयमा बांग्रा मा बेबायदि कमेन्ट खालामो मोजां कमेन्ट खालामब्रा मोजां कमेन्ट खालामनो रोङाबा इमोजि भेजो ऐसा इमोजि भेजो मा बेबायदि कमेन्ट खालामो हा सयमा बांग्रा नोंनि लुदैयार मा होनो लुदैयार फान्थावखौ नोङो जाबाय थादो नोंनिया इसे हरु गिजानि नायखाबायनो बाजैया मा रिप्लायखौ नङा होमबा स' आं जोबथारनाय मोनसे खोथा बुंनो सानो आरोना मिसाखौ मा बुंनो आं बारा मिसा खोथा बुंखाया मिथिबायना बिथांनि इन्स्टाग्रामाव थांनानै नायबाथाय बे बिथाङा मा कमेन्ट होदों नुखार माथो कमेन्टखौ मा कमेन्ट होदों बे कमेन्ट जेनेबा एसे हसा बायदि नाङो आरोना नायलाय एसे नोंथांमोनाबो मोजां कमेन्ट नुगोन बिनि भिडिअ'आव आरो भिडिअ'आव माबा सिगांनि हेडलाइन थाइनै गिदिरखौसो नुग्रोयो मिथिबायना कारा भिडिअ बनाय बाजैया मिथिबाय स' गाइस भिडिअ'आ एसेनोसै आं बारा जेबो बुंबाय थाला मोनाबाय मिथिगौना ओंखाम आरि संखांबाय दा जानोसै उन्दुनोसै उपाय गैया सानसे माने खामानि मावबाय नङा होमबा स' गाइस भिडिअ'खौ एसेनो फोजोबबाय दा गुड नाइट